बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमथिखा डिसिडिसिनि सिङाव थानाय सिमलगुरि गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। दिनै बेबायदिनो आमथिखा सिमलगुरि बेप्टिस्ट चार्चआ बेबायदिनो मोनसे फैयै फैनानै 50 इयार्स जाफैबायनो। दा बिथांमोना बेबायदिनो गाजा गोमजायै मोनसे गल्डेन जुबुलि खुंदों। दा बेखौ आङो गुवारै मिथिहोनो थाखाय नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों। दा बिथांफोरनिफ्रायनो आं मिथिनानै लागोन बियो माबायदि स्टार्टिंनिफ्राय जाबोआ एबा दासिमाव माबायदि जालांखो, अब्ला खोनासंनानै लादो। दायो आङो सिमलगुरि बेप्टिस्ट चार्चनि मानगोनां फालकनिफ्रायनो दिनैनि बे गल्डेन जुबुलि खुंनाय बेखौहाय गुवारै मिथिहरनो थाखाय फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय थाबाय। आङो सिमलगुरि बेप्टिस्ट मन्दिरनि फालक दासम। जोंनि सिमलगुरि बेप्टिस्ट मन्दिरा सिगांथाराव मोनसे मा होनो न'खरफ्रा बारगोम गैयियाव बिदिनो न'खरबाल' जानाय समावहाय दंफां सायाव हाबबोदोंमोन, फालिबोदोंमोन फोरबो जिसु खृष्टनि मुंखौ लानानैहाय। ओमफ्राय बिनि उनाव दिनैसो गाबोनसे बिदिनो बारायबोनानै मण्डलनि न'खरा बांनायनि उनाव बेबादिनो मा मोनसे बे सिगांनि न'खरफ्रा सानलायनायनि गेजेरजों बेबायदिनो थुरिनि न' लुखांनाय जादों। आरो बे थुरिनि न'आवहाय फालिबोनानै एसे सम फालिबोनायनि उनाव आरोबावनो बिदिनो गोलौसुनि मानसिफ्रा सावरायनायनि उनावहाय इसोरनि गियानजों मोजाङै फालिनायनि उनावहाय बेबादिनो आरोबावनो फ्रेम बाथाम लुनो हायासै। आरोबाव फ्रेम बाथाम लुनायनि उनाव बेबादिनो दिनैहाय फालिबोनानै एसे एनै रोंनायाव ओंखारनायनि उनावहाय बेबादिनो सानलायबावनायनि उनाव दिनै जों बेखौ सावरायनानै गोरोबनानै लायासै जे जोङो जोंनि सिमलगुरि बेप्टिस्ट मण्डलिया बेबादि जोंखौ दैदेनबोगासिनो दङ। दैदेनबोनायनि उनाव जोङो 50 बोसोर जानोसै। जों 50 बोसोर जोङो बे फेस्टिभेल जों खुंनो नांगौ, बा जों बे 50 बोसोरखौ जोङो खुंफुंनो नांगौ। अब्ला जोङो बांसिनै जोंनि आशीर्बाद नङाब्ला जोंनि फेस्टिभेल बा जोंनि सिमलगुरि बेप्टिस्ट मण्डलिनि गासैबो सोद्रोमाफ्रा बुजिलायनो हागोन। आरो बेनि गेजेरजों जों इसोरनि मान महिमाखौ जोङो लानो हागोन। सावरायनायनि उनावहाय दिनैनि जि प्रग्राम हाबाफारि थाग थियारि जादों। जोङो बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि बे 50 बोसोर जानायनि बोसोर इयारा जाहैबाय जोंनि सिगां 1973 मायथाइनिफ्राय लानानै दिनैनि जि 2023 मायथाइ नैबे सम दिनैहाय 10 थारिख 11 मास 2023 नैबे हाबाफारिया जोङो जागासिनो दङ। आरो बियो जोङो 10 थारिख मोनानिफ्राय लानानैहाय जोङो 12 थारिख मोनाबिलिसिम बे प्रग्रामा जागोन। बेखायनो जोङो बेवहाय दा आलासि हिसाबै सिबियारि हिसाबै जोङो दंफैयो प्रान्जल दैमारि जोंहा उदालगुरिनि। आरो लोगोसे आरोबावनो जोंनि जे एस'सियेसननिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि प्रसेनजित बसुमतारी बिथाङाबो जोंनि बे गल्डेन जुबलियाव फैनानै सिबियारि हिसाबै इसोरनि रावखौ बुंथिफैगोन। दा नैबेबादि जों बे हाबाफारिफोरखौ खालामनाय जादों। दा बेनि गेजेरजों जों गोबांथार जोङो इसोरनि बोसोनखौ जों सोलोंनो हागोन। जोङो बेबायदिनो आशीर्बाद जों मोननो हागोन। जोंनि गासैबो मण्डलिनि सोद्रोमाफोर आरो जेसेबां न'खरफोर बे गासैबो इसोरनि बोरखौ मोननो हागोन होननानै जोङो फोथायनायजों बे हाबाफारिखौ जों लादों। आरो जोंनि न'खरा दा दङ जाहैबाय गासै गेदेर उन्दै न'खर जोङो 61 बे न'खर दङ। नैबेबादि जोंनि बे 61 न'खरनि गेजेरजोंनो जों दिनै बे 50 बोसोर गल्डेन जुबलिखौ खुंफुंनो थाखाय जोङो थाग थियारि खालामनाय जादों। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय। अब्ला नायनानै लादो लोगोफोरनो फार्स्ट टाइम आङो गेटखौ देखायसिगोन। नै गेटखौहाय बेबायदि बानायनाय जादों। ओमफ्राय बे गेट बानायनायावहाय खमैनो 80,000नि बारा थांदोंनो। दा आङो सिङाव माबायदि डेक'रेसन खालामदों आङो गासैखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै। नायलांबाय थादो दा माबायदि जादों माबायदि जायाखै। आरो नै नायदो नै गल्डेन जुबुलि सेलेब्रेसन नायनानै लादो सिमलगुरि बेप्टिस्ट चार्च BBC आर। थांखि गैया
साखासि खोला जिउनि लामायाव आगान सुरनायनि जिउनि लामायाव आगान सुरनायनि दा नैबेबायदि हानजा सुरनाया जोबनानै फैबाय दायो जिहेतुनाखि पेन्डेल सिङाव हाबहैसिगोन आरो दा मण्डलिनि गासैबो बिमा माहारिफ्रा बेफोरबायदि 50 इयार्स जाफैनाय लोगो लोगो गल्डेन जुबलिखौ खुंदों दा बेबायदिनो बेयावहाय 50टा टिपिला थानांगौ जानांगौ दा बेफोरबायदिखौ आखायाव लानानै हानजा सुरदों आरो एसे लामायाव दा बेबायदिनो बे खामानिया जोबनानै फैबाय दायो सिङाव हाबहैसिगोन आरो दा पेन्डेलाव सिङाव थांगासिनो दङ दा नै बेफोरबायदि आरो रंजा बाजायै नै नायनानै लादो मानोना गोबाव समनिफ्रायनो बे गल्डेन जुबली प्रग्रामखौ नेबोयै दिनैनि दिनावहाय जायफोरा बे प्रग्रामखौ लोगो मोनबाय बयबो खुसियैनो रंजा बाजायै बेफोरबायदि बेमै दलैहाय हानजा सुरदों दायो नैबे बिलनखौ सावनानैहाय उरायहोहरनायसै आरो नायनानै लादो नै दा बेबायदि आरो खामबायनो दा बियो थांसिगोन आरो गोजौआव गाहायावसो फैफिनबाय थांबाय आरो बियो दा दा बेबायदि आरो नै गोबाङैनो दङ बहुद गोबां आरोना नै नायनानै लादो नै गुफुर दं गोजा दं नै माबायदि मोनदों आब' गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों 50 बोसोरखौ मोननायनि आच्छा दे ओमफ्राय बाजै माबायदि मोनदों गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों 50 बोसोर जोंखौहाय इसोरा दैदेननानै लाबोनायनि थाखायहाय आच्छा दा बयबो गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे नै बयबो बेफोरबायदि बिलनखौ बिरहोहरबाय आरो खायसेया थांबाय ओइ गोजौआव थांथारबाय नै ओरैबायदि आरो नानि मोजां मोनदों दा दा दायो लोगोफोर फारि दिन्थिलांनायसै आङो सि दाग्रा न' दा माबायदि डेक'रेसन खालामनानै दोनदों नोंथांमोनाबो नायलांफादो गोबांथार बेबायदि समायना रमायना गिर्जा मान्द'नो बे बानायनानै दोनदों थोरिनि न'जों ओरैबायदि मोजां आरो दाथ' आरो थोरिनि न'खौ नुनो थांला थुरिनि न'आ ओरैबायदि एयार कन्डिसन बायदि आरो सिगांनि गिर्जा नै बेफोरबायदि बानायनानै खुलुमदोंमोन जाहैदों बिसोरो ओमफ्राय दा बेखौ गासिबो नेरसोन हिसाबैहाय बानायनानै दोनजोबदों आरो दा बेबायदि आरो नायनानै लादो आङो हानायखिनिखौ देखायलांनोसै ओमफ्राय नै बेयो जादों जाहैबाय माइ दोनग्रा बाख्रि न' दा बेबायदि बानायनानै दोनदों नै बेयावबो ओमफ्राय आंनि केमेरा मावबाय दे आं एकदमबारे थाबायनानैहाय थेवबो नायलांदो आरो ओमफ्राय नैबेयाव मोनसे दलां बानायनानै दोनदों दा बेबायदि आरोखि दलाङा नै ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय ना दोनदों आरो ना दङ कमलकाट दङ नायनानै लादो आं एसे देखायनोसै नाखौबो दा बेबायदि खालामनानै दोनदों आरो नै समायना ओइनै नुबाय दा नोंथांमोना नाखौ नै दावगासिनो दङ आरो गिदिर ना दं दा बेबायदि आरोखि समायना रमायनानै बेबायदि खालामनानै दोनदों नै नोंथांमोनाबो
फैनानै नायफैनो हागोन मथा मथि बियो सानथामसोनि हाबाफारि लानानै बानायनाय जाखादों मानोना सिगांनो बुंखाबाय दा नायनानै लादो नै खय थारिखआव जोबहैयो सिगांनो बुंजोबदों बेबायदि फिसा फिसा हाजोबो बानायनानै दोनदों नै दा बेबायदि आरो नै समायना रमायना डेक'रेसन खालामनानै दोनदों आरो दा नै नायनानै लादो दा बेफोरबायदि आरोखि दायो बेयावहाय बेबायदिनो फिरफिला दङ नै दा बे फिरफिलाखौहाय उरायहोसिगोन नायनानै लादो नै दा बेबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे पेन्डेल दा बे पेन्डेलखौहाय फिथा हानायजों बेखेवसिगोन नायनानै लादो नै दा बेबायदि फिथाखौ हास'नानै बेखेवसिगोन आरो bisa bertanggung Dulu gue di Sabah hasilnya masih ada pengaruh deh.